Sanja Jorani Jotana Nakaka Hamyapari, Tinita Waisa, Noni Buskango, Facebook Live Map Haika. Norok Jotana Saimano, Miachot Dotari, June 2025 সাল মারিব আনি রামচন্দ্রঘাট বিধানসভা কনস্টিটুয়েন্সিনি বিসিঙ্গ বাইজাল বাইর কাইসা কতরমা রেলি মানি অমনি সিকাং ইলিগেল মাইগ্রেন্ট ইস্যুনতयै রামচন্দ্রঘাট দুইটা রেলিংখা আনি তিফাংবাই চিনি পার্টিनि কাইসা গুই ন্যাশনাল ফ্ল্যাগ তি जों आरो रेलि खालायखा आबोनि परेब इएम सोहेल देबबर्मानि Tui Durma Baita Kaisari Linka Mia Kai Koraksa Montri Bini Tui Durma Bai Sara Tirprani Bises Koira Kumulung Mandai Simna Lepunga Komolpur Kwaipugla Mungia Kami Tai Ramchandraghat no Khobi Kabangma Jagani Boro Rongno Aro Kuthumri Woi Mia Kaisari Kalainani, Bosikang Barano, Abo, Saklai Kalaika. Ore Livo, Bubagarano, Paine Hine, Miking Kailajaka, Bubagarani Poto, Potor Tapajaka, Ebon, Ani Nizini Potunobokani Jaga Tapajaka, Ne and Saimaka, Kokunka, Anto A Unkowo Tanani Kogya, Ebon Angbai Puno Bokok Salajaga, Punubia, Topanan Poto Tangi Bor Artepaka. অবতান সাইমিয়া বুবাগরা আ প্রোগ্রাম থানায় নিবর অনেক প্রচারিকা বুবাগরা থাংলিয়া বুবাগরা তাঙ্গে আ পান্ডাওয়া থাংলিয়া আব আ মিয়ানি যে প্রোগ্রাম তংনাই মন্ত্রী তংনাই এমএলএ তংনাই ইএম তংনাই এমডিসি তংনাই র কাইসাপানো আবনো কেব ব্যাখ্যা কাইসালিয়া মেন হিংকাকাই আ মিয়ানি যে প্রোগ্রাম রেলি খাইমানি ও সুলোগান নিমানি উঠুন মঞ্চ কাওই বাসন নিমান উঠুন একমাত্র টার্গেট রামচন্দ্রঘাট এমএলএ রঞ্জিত দেব বর্মানো এবং প্রত্যেকটা যারা আরো মিয়া বাসন নিনাই স্পেস নিনাই বর্গ যতন রঞ্জিত দেব বর্মান নিনা সম্পর্কে কাইসার পর কাইসা খাইয়ে এবং কজাখা খরকসা মন্ত্রী বন তুকেন রিওই সাবো ব এমএলএ ব কক সানাই ব ইএম ব কক সানাই অবন বর্ণ সাসাকা খরকসা হাফ মন্ত্রী কক সাইতং প্রবীণ গানাবো বসাওই ব বনব সাজাকা অকগ্ন সাদি হনি আমতিব মানপিলিও ফাইকা অনেক বরংন অনেক কিছুন বর সাকা অনেক আওয়াজ কতর খালাইকা আহাইপানো जों नुखा যখনতে যে তৈদু আব মিয়ানি পান্দানো তৈদুলনাই বা নাইকলই খাইনাই যে আর 10 লাখ মত নাহাই রাং খরচ খালাইयै মিয়ানি পান্দানো যে স্নামনাই ববাসনি ফুরু কিন্তু লুকুরক টংলিয়া যখনতে আরনি লোকেল এমএলএ রঞ্জিত দেব বর্মানো হামিয়া খাই কক সিতরা সানান সুরু চেংকা আফরন বরগার আসুমসা কোয়াগৈ থাংমান হাই কোয়াগৈ থাংকা মিনিস্টার সাপ্রো বসে বরক টংথ আবো তিনি মেনি বিদুচিত্র আন ফেসবুকও বাং আপলোড খাইরিকা নরক সাইমানো যে অ মিনিস্টার বিনি লক্ষ্যতাম আরো রামচন্দ্রঘাট কোন আরো ইলিগেল মাইগ্রেন্ট ni aro je jomok suk tongkha bono reklaina nangane ba phunungna nangana boniya main kok hingakai রঞ্জিত দেব বর্মা বাই মত পার্থক্য তঙ্গ মত পার্থক্য মুসুকনো যে রঞ্জিত দেব বর্মা আ মিনিস্টার নিকক বাইচলিয়া বিনি আদিক ফক্কা ডায়লগ বাইচলিয়া এবং বিনি কক বাই চলিয়া তামনি হিঙ্গাকাই ও যে মন্ত্রী আবো রঞ্জিত দেব বর্মানে লিডারসিয়া বিনি বসিয়া রঞ্জিত দেব বর্মানে একমাত্র লিডার্স বিনি অঙ্ক হিঙ্গাকাই বস হিঙ্গাকাই চিনি বুবাগরা মহারাজা প্রদীপ কিশোর মানিক্য দেব বর্মা গাই আবনি বাগৈ আং সানানি নাইও যে মিয়ানি যে উদ্দেশ্য তুই লোকরং আর তুবি ফাইকা তাতাল কক সাই তুবি ফাইকা নরক যতন সাইমা খানা আর মাথা থাংমানি পরে বক্তৃতারি মানি পরে গোबां বরক আনো ফোন খাই সাকা যে ও যে जों আর যে তিনি মাথা তুবি ফাইমানি ম আরন এমএলএ ন আরন এমএলএ ন কুলনে বাগৈदा जोंनो तुबि फाय कुलुइ खानारिना बागैदा तुबि फाय आरो मेन उद्देश्य तामो इलिगेल माइग्रेन्ट से रेख्लाइनानि बागै जों आरो ग्यादारिं उंग हंगाकाय रेलि खाइनानि हंगाकाय तांगे एमएलए रঞ্জিত देव बर्मन कुल जाखा अमंग कंका मे सालाय जाखा केनर बुजिखाना मिया आरो जा
rally खालायनाय आरो जे mass gathering खालायनाय बरनि लक्ष्य उद्देश्य तामो बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय अमोया जे illegal migrant no रेख्लायनाय या बरनि लक्ष्य उद्देश्य हंकाय रंजित देव बर्मा no बतै खाये कुलनानि रंजित देव बर्मा no मुंबते के हामिया खालायनानि अवश्य हास्तिनि no खबुई आनि रामचंद्र गाटनि लुकुरक साव आं MLA उमानि परेवो आरो तामो खालायजाखा डेभलपमेन्ट ताम सामं तांजाखा चंगमारी जरावो रामचंद्र गाटनि बररनि थाने आं जखनते नगो नगो थांगो जखनते आं लुकुरकनो पग्रो आनो 2 बोसोरनि जरारि दि आं नंनि रामचंद्र गाट सामं तांनाय आनो सेब्रि कांकाय दिनै 2 बोसोर रामचंद्र गाटनि गोबांमा सामं तांजाखा गोबांमा लामा no state highway खालायजाखा गोबांमा लामा पिस खायजाखा ताबो गोबांमा लामा खालायजांनाय थाङै दङ रामचंद्र गाटनि दीर्घ दिननि जे जों जालो तंबाय माने ताबो बररक लामा काहामति हिमै दङ आगामी दिनाव ताबो हिमनाय अम सिमिया चिनि रामचंद्र गाट विधानसभा केन्द्रव सालकलक मांखा बिसि कलक मांखा दशरथ बाबू आरो मुख्यमंत्री साइथांखा चिनारो उनको थाना करै खय डिस्ट्रिक्ट जत्त विधानसभा केन्द्र न थानांखा किन्तु रामचंद्र गाट थाना ताबो बासुक जायाखौ आं फाइमानि परेव अनेक साइतकमानि परेव अनेक विधानसभा क्वेश्चन दिखा आबोनि परेव जों साइतकमानि बागै जों थाना माखा थानाय 12 तारिख जुन आदिनो जों उद्बोधन नुखा तेकायसा 50 आसुक थाय तंथाय बयस सुस्तर बा आदिनो उद्बोधन नुखा आदिनो आ मंत्री न आरो इनभाइटेशन खायजाका मंत्री आदिनो फायरागलिया ताङै फायरागलिया तामने हिंगा हिंगाखाय आबो तो सरकारी प्रोग्राम बो साइमानो जे रामचंद्र गाट डेभलपमेन्ट नि सामुं तांजाखा चीफ मिनिस्टार निजेनो आदिनो बलायलांखा जे रामचंद्र गाट तामो तामो सामुं माने जखन बनो साइखना रिजाखा आ समयाव बो साका जे अर अनेक सामुं उंखा अनेक खालायजागै तंखा बसकांनि सालाबते बो खालायजागानो अर बो खायका मो ब्लेकेनो कक माने तामनि हिनानि रामचंद्र गाटनि लुकुरंनि कपाल काहाम मिया ताकायसा चीफ मिनिस्टार नि ऑफिस होइतां ककमा मांखा आनि MLA हस्टेल फाइका आरो बताय 13 टा काम ताबो कटाल खायै तांजानान बागै चीफ मिनिस्टार ऑफिस होइते ताबो अनुमोदन मानानि बागै थाङै दंगो आबो बाय ताय जे लामा बाकी तंमानि सिपा सापा जे बेसेर बासारक जे लामा तंमानि ताबो ब्लैक टप नगियाखौ अबरबो हयतो दिनै 2025-26 बिसिवनो उंथटग हायमा दंगो उंगाने हेने आं खाख्लाय ककंखा दिनै डेभलपमेन्ट इशु न तयै गोबांमा बर कक साका खरकसा EM साका डेभलपमेन्ट लाखि उंगियाखौ बिनि मकल नुगियाखौ आं साना नायो सिमना एलाकानो EM ना आं सानानि मुसुंगो आनि पारा लामाबो सिमना कन्स्टिट्युएन्सि एलाकायावनो खालायो आनि पारानि लामानि न रिपेयरिं खायनानि बागै आं निजेनो सिटि सुयो एजुकेटिभ इन्जिनियार निहार देव बर्मा साइमानो बताबो एजुकेटिभ इन्जिनियार नरि रहजाखा किन्तु आनि जे चिठी पत्र रक चीफ इंजिनियर माने जे मोहनपुर तो चाचु बाजार जरा अब लामानो फवारनानि तरिनानि अबबो आं निजेनो चिठी सुयो निहार बाबू साव सार अबनि अ जे प्रपोजल रिमहर माने अब रहजाखा ताखलाय 20-25-26 जखनि नाम अनुमोदन मानाहे अबनि सिकां जे लामा रिपेयरिं खायमानि अबनि चिठीबो आंनो रिवो ताई उ सिकांगो जगतपुर आ लामाति फाइप्रो मोहनपुर लामाति फाइप्रो जगतपुर स्कूल गानावो आरोनि स्कूल बिल्डिंग टाङै तंमानि तैजम गय थुगै थांका आरोबो इखिख्लायना बागै ताबनि कटाल एजुकेटिभ इन्जिनियार सुकान्त देव बर्मानो आं निजेनो फोन खायो आं फोन खायमानि 2 दिननि बिसिङनो बारो इ थामेरो बदन करिखा सुतरां ब नुगला बिनि एलाकाव तामो खायमाखा ब EM माने परे तामो खलायका अब सिमनानि बर काहाम कानो साइमानो ताइ कायसा ककंखा मिया गोबांमा बर गोबांमा कक साका आं तेरै सामानो सबसे आने बखा बिसि दुख नांमाने हिंकाय ओ जे खरकसा मिनिस्टार जे मियानेरा पान्दा खारिनाय 10 लाख रां खरच खालायो एवं तिपरा सारनो बुबागरा फाइनाय बुबागरा थांनाय और मानजाक फाइनाय हिनि जे सानाय ताताल सावै लुकरनो तलांगै रंजित देवबर्मा जे कुटुग्रिनाय सिरियल बाबेखे कुटुग्रिनाय बिनि सम्पर्के आं सानानि मुसुंगो बा आनि फेमिलिनि आनि बिहिकनि कग्न साका आनि बोसानि कग्न साका आनि बाबुनि कग्न साका आनि ताखक बुखुंनि कग्न बत्ति साका आनो बुजगनानि आनो दै थान्दा कामके खालनिवै बनो अंको खायदि गोबां मा साका आं सानानि मुसुंया
आहायपानो बिनमति व्यक्तिगत एटेक खाइमानि बागै आं तिनि फेसबुक आंबो मा सासेनाय साया तंमाया तिनि बुबागरा बाय आं कक सालायका बुबागरा सावो अमतो लाइखेनो साया बिनमो पर्सनल अटैक मानि बानो साव आहायपानो नंगो किसा वानसुगै सासिदि मतो ब्लाइखे कसातरि थांनानै उंटंका हाने आं आबोनि बागैनो सानानि मुसुंगो आं बिनि फेमिलि तिनि जे मिनिस्टार मिया रसिक कथा खाय मजा साजागै बेंगो बिद्रुप खाय साका आं बनो साना नायो नों टांगै निन बिहिक बाय बिसि कलक मा तंलाया टांगै निन बिहिकनो नों आलका जागा सकागै तनि नों बाय बाक्सा तंया टांगै आं ननो सिंनानि मुसुंगो नों आबोन बो उत्तरि दि नों अनेक बेंगो बिद्रुप खायका हा नों निजे आनि नगो फाइफ्रा आनि बिहिकनि यागनि मामुइ संजाक नों साइ थांका अर्थस तिनि नों मजा नाङै रसिक कथा खायै नों आनि बिहिकनि कगनो तिनति साका हा नों वानसुगै नायदि नों हाय खरकसा मिनिस्टार नों निजेनो अनेक इंराजी मानो हिंदी मानो बांला मानो नों हाय साइ माने क्रै गियान गोनां नों हाय क्रै नाय नों निजे वानसुगै नायदि तांगंगै एकै सानान मुसुंगो निन बाहानो जे खरकसा सिकला तंखौ ता बर तंग निन बाहानो जे खरकसानो बुनि दफाबाय काइखा आबर तां सालिया किन्तु निनि नों एडिसिनि टिटी एडिसिनि डेपुटी सीएम मुखा लीडर ऑफ ऑपोजिशन मुखा अब मिनिस्टर खा निन बाहानो जे कासे सिकला बर तंग ताबो नंगाबो सालि आं अमति साना क्या साना मुसुंया गोबां मो साना तेबो साइमानो किन्तु अमरंनो सानानि मुसुंया तेबो गोबां मो सानानि तंग आं के अमति सानानि थांखाकाय काइसाता काइसानि जुदि जों खुखालाय सालायखाकाय म थागै मांला सुतरां वान सुगनानि जरा फाइका वान सुगै नायदि नों ताबो बयस कम लिया अनेक उंखा अनेक किसुंखा आं अमबो साइमानो जे नों आनो जे बुइबे बुरिनानि हिमानि बनो बय सुजा खायना नांगानि हिमानि अकक बान थानि फाइसक पाइका अबबो तंगानि थानि आनो साफाइका बरक फाइ जे सार नन टारगेट खाइ तंगो बनो बुना नांगाने अबरक अनेक किसु तंग ते अब सिमिया मिया बाइजालबारिनि जे अंकबो आरो अनेक साकाबो जे सानन थांका अंकाकाय बनिजे तिनी तिप्रा मथा फाइमानि अनेक लाइबुमा तंगो बा पार्टी कयता सबाइका पार्टी कयता खालायै बतिनि तिप्रा मथा सकबाइका अबनि जुदि सानन थांकाकाय कगेखरगै सानन थांकाकाय गोबां मा तंगो किन्तु आं साननानि मुसुंया 16 बছर ताङै खयन्दरै तंना नांखा अब आं साइमानो रामचंद्र गातो 14 तारिख रेली खाइनानि सिगां आगि व एनसीटी खाइफ्रु जे बर रंनो नों तै दुलमानि अ बर रंनो नों आसुक बছर किन्तु नों खबर नाया किन्तु रंजित देव बर्मनि बिरुद्धे जखन ते रेली खाइनाफ्रु प्रत्येकटा बरनो नों फोन खाइका हर खाइका अनेक बरक बाय नों मालाइका सालाइका अनेक किसु खाइका बसकांगो क काहाम काहाम सामाबाय ओकलगो ता वैसा क खामिया सामानि आबं कंगो नों वान सुगैनायदि नों बाय अनेक गोबांमा बरक कथाका किन्तु ननो याकरि थांगो ताङै याकरि थां नों वान सुगैनायदि बसकांग सालो तेबो याकरनाय आर आंगमबो साननानि मुसुंगो गोबांमा राजनैतिक दलनि जारा नेता रंनो एमडीसी एमएलए बरंनो आं साननानि मुसुंगो वान सुगैनायदि ब जखनते बिनि स्वार्थ उंनाफ्रुकाय बताम खाइनाय ब ननतलां थानाय फाइदि जोंमति खाइना नांनाय आर जखनते बिनि स्वार्थ पुरन नों थांगाने बननो याकरि रिनाय बननो खितारि रिनाय अबरंखा लाइबुमा नरं नायनायदि सुतरां जों आं जतननो सानना नायो बिनि उद्देश्यतामो मिया आरो गेदारिं खाइमानि आरो बुबागेरा अनेक किसु साका कक अब जेता लाइव फाइ आं सालिया तिनि बुबागेरानो साका आंबो सालिया किन्तु कक उद्देश्य का बिनि अमो जे आनि लगे मुसिक एमएलए तंगो मुसिक एमडीसी तंगो नों बुबागेरा आनि कक बाय मा सलिनाय नों जुदि आनि कक बाय सलिया हिंकाकाय आंनो बाय कागै थांनाय अ पलिसि तयै बहारो मिया आ गेदारिं खालायमानि किन्तु 2021 नि राजनीति 2023 नि राजनीति 2025 अनेक परिवर्तन का नों वान सुगैनायदि आगिनि निने अब जे थिउरि निनो पलिसि 2026 2028 सलिगला एवं अमबो चाइतखा जे एडिसी टिटी एडिसिनो सबाइनानि बागै अनेक चाइतक जाखा किन्तु सबाइमाया बुबागारानो लासि मंग्रिनानि बागै अनेक किसु चाइतखा साइमानो आं गोबांमा
কিন্তু সাগলাক अब सालसा जुदि साना नांगाखाय सानाय अमनो कारिबो तेबो पार्सोनेल जुदि सालायना थांगाखाय तेबो आं थानि तंगो तथ्य दं आं रिमानो आमति तथ्यबो तंगो जेता नों कुनु दिनो संसाराव मोखां मांगला आमति तथ्यबो आं थानि तंगो आं अमनो सानानै तबे आं सागलाक ताई कायसा कखंखा जे आनी जेखाने बक्तितारे बय लाइफ रिकमानि अब नाकि आं रिसार्च खायरिफो आं रांरिवै टीम खावै नाकि अब खायरिफो अब विश्वास योग्य चिनी हास्तेनि लुकरक नर आबनो पुइदो दासा आर जखन त बनो लाइक रिखा बनो हामजा का बिन पखे कमेन्ट काहाम फाइका अब खाय जतन काहाम अब ठीक दं अब आसल बरक रिखा ने बसावो कमेन्ट विश्वास ता खायदे कमेन्ट बाय राजनीति चलियाफो लुकरक कमेन्टि न अनेक परिवर्तन हिका लुकरकनि खानि कग्न एकमात्र बुइनो सानानि अब नंखा ni bini bibino ongko bo bini comment ni bisingti no bo bini khani kongno saitong tabo sini social media jugo lukorok social media tino malai layo social media ne kok saitong social media tino sini lukorok bo kaham hamya nahi laitong layo kay aboni bagina ang sanane musungo je thinango jahate omti kokta sadi ba omti samungta tangdi jeta jeng nijeran bisingo thanchang tonglai mani aba kagai thangto अबर अमति सामुर आंनानि कगिया गैते कैसा बो साका जे रिजाइन रिनानि कक समानि दिननि बिसिंग रिजाइन कक नंगानि लिडारिया निनि कक बाय रंजित देबरमा रिजाइन दिया निनि कक बाय रंजित देबरमा रिजाइन दिया बुबा गरानो आंटुनि रिखा स्पीकर न सुइनो एड्रेस खाइनो सरिका बुबा गरानि आनि लिडार आं बनो न मा साइ गरानाय तारपर सा आं स्पीकर ने आरो थानाय बिनि परमिशन नि कैसा बो आं थानाय निनि ककबाय रंजित देबबर्मा कोनो दिनो रिजिग्नेशन रिगला निनि ककबाय रंजित देबबर्मा चलिगला निनि कामान बाय चलिया एकमात्र बुबा गरानि ककबाय आं बिनि ककबाय न चलियो ताबसिक जरा एवं बुबा गरानो प्रथम तुयै जेनि सनखलान हयते पद्मबिल जरा बनो पुइला से बिनि समय तलांगै जोंनो सिगां गखायो आदिनो नों बर आदिनो रामचन्द्रनगर नियम बर तं आदिनो बुबा गरानो कासुनानि बागै लामाव अनेक षड़यंत्र खालायमानि किन्तु खायरागलिया तिनि नों मन्त्रि इंखा किन्तु निनि अनेक कथमा दङ जों जखनते बुबा गरानो तैफांबाय जखनते ब कंग्रेस याकरि फायो बुबा गरा तिप्रा हिने कासे एनजिअ खायका आदिनो नों बुबा गरानो याकरि थाङो नों आयन पेति तासे जुगरियो तारपरे हिंगाखाय जखनते बुबा गरा 2021 5 तारिख फेब्रुवारि तिप्रा मथा ताइसा पार्टी घोषणा खायो आफ्रो नों ताइसा फिरगै फैया नासिगै नायदि निनि लाइबुमा गोबां मा दङ साना जानाय अनेक कक दङ जों आबो रगनो साया हिंपानो मा सावो साना मुसुंगिया ताम हिंगाखाय बाक्साखाय तंलाय फैलायमानि इंगंलाय तंलाय फैलायमानि सिनि लाइबुमा गोबां मा दङ नों बाय आनि अनेक किसु लाइबुमा दङ कथमा दङ आं आबो रगनो सानाय नाय नों आबो रगनो पगै थाङो साल कलंमा आं साया अनेक किसु साना मुसुंपानो साया किन्तु ताबो आं सानानि बाध्य एवं आगाम दिनो सासिनाय अमनो कक ताई कैसा ककंखा डेभलपमेन्ट नि कगनो तयै ब अनेक किसु सानानै नायो आनरनि डेभलपमेन्ट न कासुनानि बागै आनरनि पद्मबिलनि रेन्जानो ट्रान्सफार खायबिनार प्लान थांका आनरस कैसा बरक बुरिनो रिरि फैका सामुं ताङै मैया जों रेन्ज अफिस नि बागै हा सानका एग्रिकालचार नि माध्यम तैखाय जों सिका 3 मास गुरि रिखा मालानि कोनो ककरे बबे अनेक बार आं निजेनो मालायखा अ मन्त्रि बाय बिन अफिस थांका बिन क्वार्टार थांका सामानि पानो अंगा नाय आकनाय हिनि 3 मास टेन्डार मनि परेबो 3 बोसोर काम सुरु खालाय मैया आबनि बागैनो कसावै दं अमते हे गोबां मा पद्मबिल ब्लक नि आन्दार सामुं थांनाय रंनो आनर साब कामं सामुं काहाम खाय तां आबरनो नायसमै लाङै दं ओ सिगांगो आमपुरानि कायसा स्कुल टीचार लेबोरेटरी नि आबो बिनि केन्द्रआव ट्रान्सफार खायतलाङै थांगा नानुंया खरकसा टीचार न तिरि फैका आमपुराव अमति गथना गोबां मा दं आं सायमान अबरनो साया किन्तु अमरक साया डेभलपमेन्ट काहाम दफानि काहाम साकाखाय जत जागानो न जों खायनानै नांगौ जत जागानो डेभलपमेन्ट उठुन अमनो
এই খরকচা হাফ মন্ত্রী সাউকা তামো রিজিগনেশন বুবাগারান থানে নাঙ্গিয়া স্পিকার नि थाने रिना नांगो नों सानो नांगिया आंगा स्पिकार थाने सैत्रां आं स्पिकार नि थान आं जे सिति सैत्रां नों नुखा ना नायखेन नों आं साम थाने सिति सैख्या नों जखन आईपीएफ तिनि याकरि फाइप्रो आईपीएफ तिनि याकरि नों रिजिगनेशन रिप्रो नोंनि बस एनसी देबरमन सा साइख्या नों तो साइया नों तो বিশ্বাসঘাতক नोंनि पार्टीनि बस नों साका नों साइया तारपरे नों बीजेपी ओ जॉइन खायनान लायखा नोंनि कंडीशन तमने मंत्री नि बागै नों बीजेपी रगनानो मंत्री लिया तारपरे से नों बुबागरा भाई मालाय फैका बुबागरा भाई मालाय फैयै नों कंडीशन दिउ आरो फायु मंत्री मारि नाय हने बुबागरा न तिनि मंत्री का आहायपा नोंनि कपाल हामया नों हाफ मंत्री सि नोंनि कोनो बुइनि अदिना कायसा मिनिस्टर नि अंडर से नों ताबो सामुं थांना नांगौ नों एसेम्बली रगो थांगरे गया कैबिनेट रगो नों मा थांया गुरि तंजाव ननो नुखा खायरगो अमरक नि तेबो सालान थांगाकाय आं गोबां मा सायमान आं सायकला सुतरां अमतिरक ना नोंया कग्रंनो जों सालाया थांमानसो मंखा बुकुबु कगनो जों जत साया तंमानो आसेगनो काहाम तिनि अ इलीगल माइग्रेंट नि नतयै अ मूवमेंट नतयै गोबां मा बरक गोबां मा मंत्री गोबां मा एमएलए गोबां मा ईएम गोबां मा एमडीसी अनेक कक्साव नों थानि नोटिफिकेशन दंखा नोटिफिकेशन तम सैजाक दं नर परिदा नायखा डीएम नि रुल्स तम एसपी नि रुल्स तम चीफ सेक्रेटरी नि रुल्स तम डीएम डीजी नि रुल्स तम आसाम राइफल नि रुल्स तम बीएसएफ नि रुल्स तम न परिदा नायखा नरक सावो बो साइसुं माया साइसुं आं खायनाने आन लगे बरक नुया न যারা জনগণ বাই নির্বাচিত হইয়া বা সংজাগিয়া বরখে বড় গিয়া দিবা বরখে বড় গিয়া খরকসা ইএম সাও চিন লগে 12 जना एमएलए तंग नों साइजों ताम खायमानाने लोकोनो सलामो लोकोनो ताइसा बनबत उस्तारि खलाय तिखलाय रहरो बसकां 26 निर्वाचन फाइतम निनि कपाल तामुंना आबसि वानसुगरा दे बुइनि बागै वानसुगै लाब करे आनि बागै नों चिन्ता खायनानै कोनो प्रयोजन करे निनि निजे साकबाय थांनो सिमसे नों वानसुग दि तामुंनो निनि कपाल सुतरां अमतिरक कग्रक साया तंखाय न चाव बयस सुंथाखा निनि अ बयस नों अनेक किसु दंग दं निनि अनेक किसु सानान थांखा आं सायमानो आं आबरक सागला आबो जता सब समय यूट्यूब रगो फाइतम आबरक बुइनुगै मोनियो आबरक न जों लासियो निन बदला कारण जोंनो न बरम बुइतम आबोनि बागै जों खूब लासियो निनामति तंरंग न नुगै बुइबाय अ बरा बयस नोंगामति हिनजागै तंगो निनि बिहिक तंगो निनि बुसा तंगो नों लासिया फनो निनि बुसा नि बिहिक संग्र लासि जागबायो सुतरां अबरक न सानानि थिगिया काई ते कैसा ककंखा अर कक दं तेबो जों ताबो जे सबा खालाय तंमानि मनो तांगै चिनि बिसिंगो जों फेलाय तं म जेहेतु तिप्राम था दाबी खालाय तुपमानिया म बीजेपी दाबी खाय तुमानिया म कांग्रेस सीपीएम बा आईपीएफ ति दाबी खाय तुमाया म केंद्रीय सरकार नोटिफिकेशन खाई साइरिखा जे टाइम फ्रेम खाई साइरिखा 30 दिन बिसिंगो म मा खायनाय हने फार्स्ट 30 दिन नंनाय जुदि रेखलायजि माया कते 30 दिन बारि थाने अमतिखे म जत दिन पर्यन्त तंनाय अंग खाने तिनि सावो नोंदा म पुइला खाइबा नोंदा साइमानबा नि ककबैदा केंद्र सरकार चलि आनि ककबै चलिया तिनि 2017 बो अमति नोटिफिकेशन फाइका खलबि तंजाव केब साइमिया 2021 ता काइसा नोटिफिकेशन नखा नर साइदामा आबो नर साइमिया आबो नं थानि कपि करे आं कपि कलेक्शन खाइनाका मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स फॉरेनर्स डिविजन 1 ने होते आनो चिति रहजाका अ कपिरो सुतरां लासिना निकरे नकटांगन लासि तंबा अ नोटिफिकेशन कपि आनो सानाबा आं कपि रि रहरा निजारस खायो अ परिगरे दि नोटिफिकेशन तम सिका हा काइसा एमडीसी साका तम हे 20 तारिख जून 2025 भारतनि स्वराष्ट्र मंत्री साखलाय दिखा अरनि इलीगल माइग्रेंट न नायतो टिखलायनानै मने टिखलाय रहनानै 20 जून फायाखौ माननीय एमडीसी
20 जून फायाखौ 20 जून अनेक सालखौ आरो माननीय स्वराष्ट्र मंत्री घोषणा रिया मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स से नोटिफिकेशन तिख्लायो सुतरा नों ताइकिसा उपजुक्त नागारादि गाहामखाय बयबाय परामर्शरक नागारादि नों गय लाभ करे नों आनो सामानि तंगो पुसो बन्तफ्रो नों कासुइमा एका करक सरै थैनानि हेनै आं आफ्रो पुसो बन्तनि आन्दोलन किन्तु आं नखया आं कया सुदु बुबागारा आनो इनको मेसेज रहमान बागै आं दुइबार नायमानि परेव आं मिनिस्टाराव बे कक साहेब बुति पोजिशन आ कक साव एवं काइसा चैनल आनो फोनिंग इंटरव्यू नाखा आ फोनिंग इंटरव्यू आं रिखा आबन परे ताइ खरकसा साका जेखाने बो लुपा लुपा नि कथमा बो नरक जतन साइमानो साबो हिनगाना हने जुब नेता बो आंदोलन खाइका रोमान स्क्रिप्ट नि तैयै TISF रंनो तै खाइका तिनी लामा कसार माजारा खिकलायै ताबो हुजागै दं आबो कक फरसालिया तिनी तरितकान्ति चाकमा DM कुमुति डिस्ट्रिक्ट नि बुबागरानो लासिमुं रिमानि बुबागरानो जस्टिस हेनै अनेक जेंगा तालारि लेखा तारपरे उंलिया तिनी खरकसा बरम गोनां मिनिस्टार सहकाय मिटिं उंलायखा आ मिटिं आं थांगिया कारण तामुंनायाबो आं साइमानो एरपर 7 दिन नि प्रेस मीट खायै अल्टरनेटिव बेका 7 दिन नि बिसिंगो जुदि बनो नय देखाय एमन कि बनो सुदु नर्मल ट्रांसफर खाइमा बिसिमुंगिया बनो सस्पेंशन सिमा खलायसेनाय आमते कासे हुमकिरवो प्रेस मीट दि दिखा दिनिखाय दिन 7 दिन लाइथेंगा दिनी प्राय 12-14 दिन नुगै दं ताम खाइया खाइमा लेबले ताबो खाय इलीगल माइग्रेंट से बार्निंग इशू इलीगल माइग्रेंट तैबा आंदोलन खाइ दंब्ले अमो जुदि रंजित देव बर्मा दिल्ली चिठी रहरै एवं अ नोटिफिकेशन नि सम्पर्के कक्टुमारक माने चिठी रक माने जुदि अ आंदोलन शुरू खायाखाय भगाफा थांगै अ आंदोलन शुरू खायाखाय आबन सिगां केबदा शुरू खायचा रंजित देव बर्मा चिरक खकानाब्ले कोन MLA MD सिरक ताबसो पइन्द खरांति जायने कोन मिनिस्टार खरांति जायने मिनिस्टार नर तिब्रा मथानि सिमिया मिनिस्टार BJP नि बतंगो IPF तिनि बतंगो अब जतन नि हेनो सुरति प्रा मथानि मिनिस्टार न हिया खानांग नि कक्रै येम रंग हिनका सिरिं टंग ताम खाइका थानाय नरक जा 5 बोसोर का तिन टंग ताम खाइका खरकसा MDC सावो निनि कक बाइसे जुदि इनको इलीगल माइग्रेंट नि नोटिफिकेशन नखरि मान हंकाय निनि कक से खानाय मान हंकाय TTADC नि डायरेक्ट फान ताइपरे से इनको एजुकेशन डिपार्टमेंट एडीसी नि साबजेक्ट टमना नंकाइसा सय रिखान पाइबले आरे बुका नन जनगण नेताम नि बागे MDC संखाबा निनि पेट टंबले नन पेट नि असुख स्तमने मालिक खारिका आबो बा नों लासिना सिखलाइबले आं फर खालिया आं बुमुक पेरलिया हिनि खिरक सिरमा सिखलाइबले आबोनि जबा नन 2026 ओ गोलागातिनि बरर रिना नासिंलाइजा मुइतो नारगदि कक चाखवा सावै बरनो मोनेरि मानाना किन्तु लोको आबो बाय सन्तुष्ट गया आबोनि जवाब नों मानाना ठीक समय ताइ खरकसा साका MLA ताम साका आं नाकि मेचुर्ड दुनिया खोपो मेचुर्ड दुंनायना आं नुखा पार्टीनि डिसिप्लिन अनेक कक साका 1967 सननि सिमिन नाकि एक बांलादेश नि बरनो रिख्लायनानि आन्दोलन खाय फैकाखौ 1967 सन अ MLA आदा सेखनां साइमिया एमनकि बुफासंदा काइजा खाना आबो बखे सन्देह दं सुतरां औ 1967 सन तिउजे सासैफोरन सिमि ओ जे इलीगल माइग्रेंट रिख्लायना विदेशी वितरण चाइ हनै जे स्लोगान नि माने आप्रो नङा आसेकानि बाउसंका काइजा खां साइमिया नङाबर सिगां खबर नाय नागिरदि 1967 नि लाइबुमा इतिहास न नों सावैयानो गियान न नंगिया आं साइमान अबन तयै गाय सुतरां आं सानानै नायो तिब्रा हास्तिनि जत बडरक न जों जुदि थानसा नाय तंखांख्या काय अ थानसावो जोंचिनि पार्टीनि तिब्रा मथानि पार्टीनि फ्लेग बाय जों लुकुनो थानसा खाइमिया जेतो म नेशनल इशू जों नेशनल फ्लेग दैनो लुकुनो थानसा मा खाइनाय दिनै आं बिरचन्द्र मनुओ थांगै रेली खायो काउन्सिल अफ तिब्रासा खदा जत दफानि बरक जत उनकोनि बरक जत नार फाइबेका राजनैतिक दलनि बरक फाइका मिसिल वाति सेक जों हिमका चिरा खगलाइका
इलिगेल माइग्रेन नंगनो दाखि दाखि नायतो गुई मा तिखलायनाय बरन बंग हाब मा फिरगनाय डिटेंशन कैम्प मा टांगनाय स्पेशल टास्क फोर्स मा टांगनाय हने ते आबोनि बागै आं सानाय जे आगामी दिनो जाहाते एमन कोनो ककटा सालायदि एमन कोनो कक हार्ड दुंनाय जातजों ककटा सालायदि पार्सोनेल अटैकटा खायलायदि तामनि हिंखाखाय पार्सोनेल अटैक हिंखाखाय आबो अनेक किसु उंगुई थांलायो अनेक जेनि बोखाव हार्ड नंलायो जों अनेक किसु उंलायमान सुजां आबरक उंखना नांगिया जों ताबो तिप्रासा रक बाय चिन बोखागो नासिकलाय दंगो चिन दफानि बररक जों तामो खायनो खाया चिन बुसकांगो बुबागारा दंगो बुबागारानि दै दुलमा बाय जों दाबो थानसां उंलायमा दंगो आगे अनेक रिजनल पार्टी इंखा कागलाय थांलाय क्या गोबां मा कागलाय माने लाइबुमा दंगो किन्तु बुबागारानो तिनिसु पर्यन्त दै दुलि दंगो बुबागारा जुदि अ पार्टी व करेंखाय अ पार्टी बकलनो तुकरा कायनि कायथाम उंगुई थांगाम सुतरां जों निजेरेन बिसिंगो वानसुंनानि जरा फायख्या वानसुंदि जतन नां साव साबो सिकां खायख्या साबो उल खायख्या आबन कगिया हयतो आं सिकां खायख्याना आन्दोलन नर किसौ उकलब नखरका तबे मो कायसा आं तिनि प्राउड खेन मा सानाय रंजित देबबर्मा चिर खंमन उलनो तिनि जत जागानो काफ्रायमा नखलाय बेख्या अमति खायै खरकसानो टार्गेट खायै कुलुई तिप्रासानि जुदि हामकारें तंखाय रंजित देबबर्मा न कुलना नांगे रंजित देबबर्मा राजनैतिक नहयते न नखरि थांनाय राजनीतिक खायगला नरक खायदि किन्तु नरक माइया निजिनि सात्तनि बागै सिमिनो नरक जुदि कक साइ तंखाय रंजित देबबर्मा आरो न तंनाय राजनीति वर न तंनाय राजनीति व आं फाइनानि मुसुं माइया किन्तु बाइक दंगै बुबाग्रा न तुबि फायगा बुफुरन सिमी को खायगा एनआरसी केस फुरन सिमी जिनि बरम गोनां बिकेर आं खलानो सावो रंजी जों दिल्लीयाव थांलायना नांगाने नै बुबाग्रा नंगौ आं थांगौ आ समय खूब कठिन परिस्थिति रां पैसा रंनि हाइपानो जिनि जाराय रक आनो जारा हामजांनाय रक बरक 500 200 300 का थुमै आनो दिल्ली रखा आमते दिन अनेक थांका पारंगै फायखा तफानो 300 पॉइंट लरियाखौ आनि लाइबो अनेक किसु आं गति फायखा अनेक किसु लराय खाय फायखा आनो आबरंनि एक्सपीरियंस रक सानानि नांगिया लाइबो म अनेक किसु दं सुतरां आं जतन न सानाय बायथाक बायनानि सिकां जों जतन थानसाखाय बसकांग मा कौने चिन सभाव लुकरंनो तैमा कनाय अमन पाठक आंबाय जे अन्य एमएलए मिनिस्टर रंनि बरक पार्टीनि फ्लैग न तैयै बरक अ सभा न नकना खाय पार्टीनि कक सावै जों आगे पार्टीनि फ्लैग तै गोबां मा सभांखा अ विदेशी वितरण आंदोलन যুব समिति नामलंखा 1950 सन থেকে विदेशी वितरण करते হবে इन्ना लाइन पार्मिनि दाबि तिसाका स्वशासित राज्यनि दाबि तिसाका किन्तु पार्टीनि कया तेलेंगाना जखन राज्यनि दाबि खायप्रो बीजेपी नि एमपी मिनिस्टर कांग्रेस नि मिनिस्टर के बतले जतन रिजाइन बेका तेलेंगाना राज्यनि जे आंचलिक दलक जतन रिजाइन दिबाय थानसाका नखलायखा सुतरां ओ इलिगेल माइग्रेंट न नायतुक तिखलाय तिनिबो जों जतन ओ राजनैतिक न पगुई ओ फ्लैग तिलायमान पगुई जों बाहाय गाय कायसा प्लेटफर्म फाइमान अबसे जों मा साइतकनानै ओ आबन बागैन रंजित देबबर्मा साइतकुइ दङ गोबां मा जोंनि सिभिल सोसाइटि बायबो कक सावै दङ आं गाय सुतरां बसकांनि साल ओ आन्दोलन थागिया ओ आन्दोलन चलिनो थांनाय लुकुरक न हामजांमा मामा बाय सिनि बखाते बस फानमांखा जों तेबो सरांका बसकांनि साल जों तेबो ग्राहक आन्दोलननि बागै जों तियारं दङ दिनै काउन्सिल अफ त्रिपुरा सा हदा जे आन्दोलन खायखा वाति मानजागै अमा कायसा दिनै बिचन्द्र मन लाइबु मांगै दंगाने आसे बरर दिनै फाइलायै वाति मानजागते तै इलिगेल माइग्रेंट रंनो बांलादेशी रंनो रिख्लायनानै जे स्लोगाननि माने म तैसाकाय नरं निजेनो नुकानो बिबनो चिनि मीडिया तै ताई आं बिसि कगलर लिया नरक जतन काहाम तंदि आं तैसा पाइथागो अमनो कयनाय जाहाते केबो कैसा ता नट अटैकटा खायलायदि पार्सोनेल अटैकटा खायदि पार्सोनेल अटैक खायलायखाय अनेक हार्ड दङ अब जों बोखावबाय मानि नाय मैया जों खरसानो खमा खालाय मालाया वामति इं थांगो दिनै आं साना मुजुंया अनेक कगनो मा साका आनि फेमिलि ताम दुस खायखा आनि बोसा खरकसा दङ बोरै बताम दुस खायखानो बिन कगनो तुदना नाखाना आनि बाबु बुरा 85 बছर
bini kong na tang tumna nangkhana ani takok bokok tamu oprat khai tini media o sajakana tam khaikani nokungni bororo abon bagan sanai tinanggo jahate omti salayate orono muthangna numthon omti salaimani ang nayo omti kok sing ruju salaimani personal attack khalaimani mathakton omosik tinung situn tini nan Facebook la jotonono hambai